सिख्लाबो बोथिंला बायग्रासो नुदों नायलाय गाइस ओए हम तो चूतिए हैं दोबारा ट्राई करेंगे और क्या बहस और कोई काम है हम पे बबेनि फांफुं गथ'फोर नायलाय बिसोरखो माहानि आदामोना नायलाय नायलाय बबेनि जाखो आदामोन माखो जा मिनिदों नायलाय बे सासेया हरै माखो हाजो जेबोफोर लानालाय गेलेदों माखौबा जि मिनिदों आरो लाजिदों इसोरो नै सासे जोंना थांफागोन आरो बेबो आंजों लोगोसे गासिबोना नायलांबाय थाबानो जाबाय दा ओरैनो बेरायनो फैलाबायदोंसो नै भिडिअखौनो लानाय जायाखै जोङो ओरैनो जानला मोनला न'आव थानो बानानै होनदे न'आव थानो बानासो फैबावदों जों लामाथिं बेरायफैलाबायदों बिदिनो भिडिअ लालाबायनोसै होननानै ओरैनो ससे हगारनोसै होननानै हायबाय आरो दालां थांसिगोन ना जोङो ओइ दालांसिम बेरायनोसै आरो जोङो गगा मोननायानो जायाखै गाराबो एकदम मैया माबा लोंबायना जों माजा लोंबायना गाइस नायलांबाय थादो मोजां मोनबा आरो कमेन्ट हर नोंसोरो मानि कमेन्ट हरा भिडिअखौ जायाखैबा जायाखै आरो माबायदि बनायनांगौ मानांगौ जों फार्स्ट ब्लग बनायदोंना ओंखायनो बारा रोङाखै आरो थारमाने लामाथिं थाबायलांगासिनो जोङो गाइस बेजों थाबायलांगोन जोङो ओइ दालाङाव थांगोन आरो जोङो ओइ खुरबायना ओइ नै बाराबो जाया आंना सिगांथिं जुमबो जाया आरो थारमाने 2.ल'सो बोजायो सासे नै हेडफन लागासिनो खोमायाव आंहा बानायसो मोनो खोमा सानायसोमोन आरो हेडफन लाबाथाय मैथासोनि बारा गोजान गैला फैयो जों गामि आरो फैयो खाथि खाथिथ' मिथिखायो आंखौ सिनायनायफोरा मिथियो आरो जोंनि गामिखौ मिथिखायो ओमफ्राय खायसे गोदानफोरा मिथिनाय नङा आरो जोंनि गामिखौहाय नायनाय देखायहरबाय आं नायना लादो गाइस ओइ मन्दिर नांगौ आंनो नोंखौ नांगौ जोंनि गामिया बारा गिदिर ना गोदानखायनो फार्स्ट माबा ब्लग खालामनायखायनो जोङो बारा रायज्लायनोबो बायो रायज्लायबांनायबो जाया जोंना बारा जोङो ओइ माबा गोजान गोजान बेरायहैनो नागिरदों आरो थारमाने भिडिअबो लागोन जोङो ओंखायनो नोंसोर कमेन्ट हरबानो जाबाय आरो भिडिअ लागोन जोङो फिल्मनि सिख्लाबो बोथिंला बायग्रासो नुदों नायलाय गाइस कमेन्टआव खिथाहरनाय माबायसा नुदों आंथ' दाखु बायसासो नुदों रे पैसा बर्बाद बहन चोद दायो मोनहैसिगोन जोङो फिसा खालपारा मोनबाय नै सान्दुंआबो एसे गरम मोनहोलायदों जोंखौ जों गाबैया थाबोथारबाय नै आइफनखायनो नुहुरखायो आंनिया लायनांगौरा नोङो गाइस जोङो मोनहैसिगोन नैबे दालाङावनो फैदों आरो जोङो ओरैनो बेरायलाबायनो बिदिनो फैनानै जोङो भिडिअबो लाबाय आरो ओरैनो जास्ट लालाबायबाय जोङो दा दसे जानला मोनला भिडिअसो लादों सासे फटकसो लागोननो
दालासिम थाबायनोसै आरो देखायनोसै जोंनि दालाङाबो इयावनो मालाबा मालाबा बेरायनो हायो जोङो बाबाथाय न'आव थाबाय थानो मोजां जोंनि थाखाय बिराद हेभि मोनो बे जायगायाव फैनो नेटआबो सलासल नांना इयाव जों गामिखौ हनै बोरै नुहुरो बे दालांनिफ्राय गाइस जोङो दालां मोनफैबाय दायो नै फिसासो बारा गोजान नङा ओइथिं गामि दङ मोनसे आरो ओमफ्राय नैबे जों गामिया ओइ नुहुरनाया हनै खारहायबाय हनै ओराहाय नाहर आदा होननोसै ओइ आदा जों दा न'आव थांफिनसै आरो थांगासिनो दं दाबो न' सहैयाखै थांबाय थांफिनगासिनो दं जों दायो मोनहैयाखै थांफिनगासिनो होद मोसौआबो डिस्टार्बलै आयु ओइ लामा लामा मोसौआबो गारिफोर हाबा बोरैबा सौदावबा बिदियावनो थैलाबायसिगोन आरो ने गाइस गस्ला गोदाना मैला खोनसे गानबानो गोजाम जाखायो माथो गोदान होनब्लाथ' बेखौ दा गानबाय नालाय सेकेन्ड हेन्डसो जाखायो मालाय गाननायखौसो मोनबोयो सोनानै सोलायफिननायखौसो नंगौना नङा गाइस नोंगौखौसो बुंखायो आङो जानला मोनलाखौसो मोनखायो ओंखायनो सुनासो गाननांगौ गाइस गस्लाफोरखौ गोदान होननानै खायसे सुवालासिनो गानोदां कमेन्ट हरबाय जाय नंगौना नङा आंथ' सुनासो गानो गाइस गोदानबाबो थारमाने बेलेगफोरा सोनानै दोनफिनो ना गस्लाखौ पसन्द जाया सोरनावबा आरो सोरबा कालार पसन्द जाया दायो जों गामि मोनहैसिगोन बै दालाङावहाय जोङो माबादोंमोन आरो फट' लादोंमोन दिनै भिडिअ एसेनोसै गाइस हाय